ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानो मोनै मानसिफ्रा हाजार हाजार बिगा आवग्रिनानै थानानै दङ। दा बिसोरखौ होखारनांगौ होननानै जोङो आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि बिथांनिसिम गांसे मेम'रेन्डाम क'क्राझार डिसिनि थ्रुयै हरनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन बे भिडिअ सावरायगोन जे जोंहा सिगां समनिफ्रायनो जे जोंनि बिटिसिआव थानाय, जोंनि बिटिआरआव थानाय, बड'लेण्डआव थानाय गोबां बांलादेशि दखल खालामनानै थानाय बा गुबुन गुबुन जाथि जन'गोष्ठीफोर, दा गासै रायजो राजा नोंथांमोन जोंनि बिटिसिआवहाय साननो गोनां बाथ्रा आरोखि एथबां बुरजा हायाव दिनै दखल खालामनानै दं, इलिगेल दिनै थानानै दं। 3.5 लाख बिगा हायावहाय दिनै गुबुन हारिया दखल खालामनानै दङ। दा बे जायगायाव गोबां बर' गामिबो दंमोन, दरफा दरनै। दिनै बेफोर बर'फ्रा दा खारनानै गुबुन जायगायाव शिफ्ट जानानै थानांबाय। दुखुनांथाव बाथ्रा। दा रायजोफोर, बड'लेण्डनि जन सुरक्षा मन्च आरो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि दैदेननायावहाय जे दिनै क'क्राझार डिसि अफिसावहाय जे मोनसे मेम'रेन्डाम हैदों बिथांमोनाहाय, जे बिथांमोना सिगांनिफ्रायनो बेखौ सरकारखौहाय दाबि खालामगासिनो दङमोन, आगोलनि थांनाय हाग्रामा सरकारखौबो। मानोना 2019 मायथाइयावनो जे कर्टआ अलरेडि अर्डार होखादों जे ट्राइबेल एरियायाव, ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवहाय दखल खालामनानै थानायफोरखौ इभिकसन खालामनांगौ होननानै। जे हिमन्त बिश्व शर्मा सरकारा जे आसामाव गोबां बांलादेशि दखल खालामनानै थानायफोरखौ इभिकसन खालामगासिनो दङ। दा बे समाव बिथांमोना मोनसे मोजां सुजुग सुबिदाखौ लानानै डिसि अफिसावहाय मोनसे मेम'रेन्डाम हैदों, जे आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माखौ खावलायदों जे थाबैनो जोंनि बिटिसि बिटिआरआवबो दखल खालामनानै थानाय गोबां बांलादेशि आरो गुबुन गुबुन जातिफोर दङ। आसरित रायजो राजा नोंथांमोन, जे 3.5 लाख बिगा हायाव दखल खालामनानै दं दिनैसिम। दा बेखौ थाबैनो इभिकसन खालामनांगौ। दा हिमन्त सरकारा बेखौ इभिकसन खालामगोन। दा जोंनि बिटिसि बिटिआर सरकारासो बेखौ हमथानानै दोनगोन नामा? दा बिटिसि बिटिआर सरकारखौबो गोबां खावलायबाय सिगां समावहाय, जे बिथांमोना इभिकसन खालामाखै। दा इभिकसन खालामाखै जे लिगेलजों थांदोंब्ला जे जोंनि बर' हारिनि ट्राइबेलखौ जे फरेस्ट रेन्ज एरियानिखौ गोबां जे इभिकसन खालामबोबाय बिथांमोनाबो। दा लिगेलजोंनो एक्सन लानांगौ गासिखौबो, नो कमप्रमाइस। दा 3.5 लाख बिगा हायाव, एथबां बुरजा हायाव जे दिनै बांलादेशि बा गोबां सुबुंफ्रानो जे दखल खालामनानै दङ। दा बेफोरखौ नोजोर होनांगौ जोंनि ट्राइबेल एन्ड ब्लकआवहाय बेफोरबायदि दखल खालामनानै थानायफोरखौहाय। मानोना जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव रुल्स दङ, जानला मोनला हानि अधिकार, हानि मोन्थाय मोना ट्राइबेलनि अनगायै। दा जोंहा फिउचारखौ साननांगौबो बाथ्रा दं, जोंनि इयुनखौबो साननांगौ बाथ्रा दं। जोंनि बड'लेण्ड बिटिआरआव लासैनो मा जालांनो हमगोन, जे बेफोरबायदि लाख लाख हायावहाय जे दखल खालामनानै थानायफोरखौ जे होस्रांहराबा, जे इभिकसन खालामाब्ला उननि समावहाय जोंनि हारियानो अलखदाव गोग्लैगोन, खैफोदाव गोग्लैनो हागौ आरोखि। रायजो राजा नोंथांमोन, साननो गोनां बाथ्रा। थाबैनो बिटिआर सरकारा बेखौ इभिकसन खालामनायनि राहा लानांगौ। मानो होनबा जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवहाय बिटिआर सरकारासो बे खामानिखौ मावनो हागोन। दा गोबां दखल खालामनाय दङ। दा बेफोरखौ थाबैनो इभिकसन खालामोब्ला जोबोद गाहाम जागौ आरोखि। जोंनि भबिसतखौ साननानै नायोब्ला जे उननि समाव जेबो खैफोद आफोद दाजाथों, जे बिथांमोनखौ जे इभिकसन खालामनो हायोब्ला जोंहा गोबां जोंनि बिटिआरआवहाय, जोंनि बिटिसिआव, बड'लेण्डआव दखल खालामनानै थानाय हाफ्रा बासायगोन। रायजो राजा नोंथांमोना जे बड'लेण्ड जन सुरक्षा मन्चनि दावराव देख्रेब नार्जारि आरो जे अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन बिथांमोना खौसेथियै जे मेम'रेन्डाम हैबाय। दा बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव दा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना बे भिडिअखौ खोनासंग्रोदों। जोंनि दाबिया बेनो जे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव इसिबां इलिगेल भाबै हाबनानै दङ, ट्राइबेलनि हाफोरखौ आवग्रिनानै दङ। बेफोर जायगानिफ्राय इलिगेल एनक्र'चारफोरखौ होखारनांगौ आरो लोगोसे ट्राइबेलनि जेसेबां हा दं बे ट्राइबेल हाखौ ट्राइबेलफोरनो गथायै होफिननांगौ। दा जों बे दाबिखौ लानानै दिनै डिसिनि थ्रुयै मानगोनां चिफ मिनिस्टारनो मेम'रेन्डाम होनाय जाबाय। दा बावैसो सिगांफ्रावनो आसामनि चिफ मिनिस्टारा बुंबाय थादों जेसेबां एनक्र'चार दं इलिगेल हाबनानै थानाय हाफ्राव, ट्राइबेल बेल्टआव हाबनानै थानाय बा गभर्नमेन्ट हाबनानै थानाय बेफोरखौ होखारगोन होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंबाय थादों। दा जों बेखौनो जों बांसिन जर होनानै दिनै जोङो
मेम'रेन्डाम गांसे हरनाय जाबाय दा बे मोनसे सुजुगनि थाखाय जे दिनै मानगोनां चिफ मिनिस्टारनि जेराव माने इलिगेल एनक्ल'जारफोरखौ होखारनायनि बाथ्रा बुंनायब्ला जोंनि थाखाय बे गिदिर सुजुग जों बे सुजुगखौ जों लानांगौ आरो जोंनाथ' आयेनानो दंखायो बे ट्राइबेल बेल्टनि प्रटेक्सननि थाखाय जोंहा माने चेप्टार 10 दंखायो दा जों चेप्टार 10 बादियै जेसेबां इलिगेल हाबनानै थानाय बेखौ होखारनांगौ बे रोखा रोखा आयेन दंखायो आरो लोगोसे बिनि बादैबो 2019आव जोंहा अनारेबल हाइकर्टआ मोनसे अर्डार होदों जेसेबां इलिगेल एनक्ल'जार जादों बिसोरखौ बेल बंफायाव हुरननांगौ होननाय बेबायदि अर्डार दंखायो दा गथिखे बेफोरबायदि एथ' आयेन थासेयावबो एथ' रां हाइकर्टनि अर्डार थासेयावबो जों बेखौ मावनानै लानो हायाब्ला जोंनि थाखाय खोब दुर्भाग्य बे जों बेखौ माने मावनानै लानो हानांगौ जेरैखियाबो दा जोङो रायजो राजानो मिथिनो लुबैदों जे दिनै बिटिसि एरियायाव गासै जों रेकर्ड मोननाय बादिबा दा बिटिसिनिफ्राय जों रेकर्डखौ दिहुनदों बेयाव 3,49,505 बिगा हा माने 3,49,505 बिगा हा बिटिसि एरियायाव अबैध बे दखलदारफ्रा दखल खालामनानै दङ बे मोनसे ओमफ्राय बिनि गेजेरावनो क'क्राझार जिल्लायाव 1,30,269 बिगा चिराङाव 66,987 बिगा ओमफ्राय बाक्सायाव 1,35,715 बिगा ओमफ्राय बिदिनो उदालगुरियाव 16,537 बिगा दा बे बिटिसिनि बे रेकर्ड बियो दा बेफोरखौ नायनानै जोङो जावले जोङो आगोलनि जायनाखि सरकारफोर थानाय आसामाव आगोलनि जा सरकार खालायनाय बिनि सायावबो दाबि खालामबोदों आरो लोगोसे बिटिसियावबो आगोलनि जायनाखि बिटि सरकार बिनि सायावबो दाबि खालामबोदों खिन्थु दिनैसिमबो जेबो जायाखै होखारनाय बेबस्था नुनो मोननाय जायाखै दा आरो मोनसे खोथाखौ जोङो बेयाव मेम'रेन्डामाव उल्लेख खालामनाय जादों स्पेसिफिक केस जाबाय बे जाहैबाय मजाबारि गामि बे मजाबारि माने सिडली सार्कल आन्दाराव बे गामि दरसेनि रायजो राजा बे जायगायाव गैलिया गासिबो खारजोब्बाय बेयाव गुबुन हारिनि मानसिया दखल खालामनानै दङ दा बेखौ होखारनांगौ होननानै जोङो अनेकबार दाबि खालामबाय आरो चिरां डिस्ट्रिक्टनि जिल्ला बेंगिरियाबो बेनि सायाव मोनसे बिसार खालामनानै माने बिजिरनानै नायबाय दा नायनायनि उनाव बे मजाबारि गामिनि हाया जे बर'फोरनि बेखौ बिसोरबो माने बिजिरनायाव लिरना होनाय जाबाय ओमफ्राय बे जायगायाव दखल जादों होननानै लिरना होबाय ओमफ्राय जिथु हानि साबजेक्टआ बिटिसियावसो दा बेखौ बिटिसियानो एफेक्सन खालामनांगौ होननानै बे जायनाखि पिटिसनकारिफोर दरखास्त'कारिफोर हा बिगोमाफोर बिसोरखौ बिटिसियाव थिनहरदों दिनै बिसिम बिटिसिया मावनायनि बेबस्था लायाखै दा जोंना बिटिसिनि EM फेरेंगा बसुमतारिया जावले बुंबाय थादोंमोन बेखौ होखारगोन बा बिसोरखौ माने दस्रा जायगायाव शिफ्ट खालामनानै लांगोन दस्रायाव दोनहैगोन होननानै बुंबाय थादोंमोन खिन्थु दिनैसिम मावफुङाखै बेखायनो जों जावले दिनैबो आरोबाव आपिल खालामबावो बिटिसि अथ'रिटिखौ बिथांमोनहा थाबैनो जाहाथे बे मजाबारि गामिनिफ्राय इलिगेल एनक्ल'जारफोरखौ होखारो ओमफ्राय बे आसल जायनाखि हा बिगोमाफोर बिसोरनो जाहाथे हाखौ राननानै फिनो जों बेनि थाखाय दिनै दाबि खालामो आरो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जाहैबाय जोंहा जे जों थागिबि फिसा जानानै जोंहा दिनै जोंनि जायगायावनो जे जोङो अघरि न'खर माने गारना खारनांबाय बिनिबो जोंहा माखासे माने एगजाम्पल दं आरोखि जों दिनै मेम'रेन्डामाव जों बेखौनो उल्लेख खालामबावदों आरोबाव बे जाहैबाय थाखिमारि गामिया माने बर' गामि एखेबारे सिमा बाउण्डारि बे खोला जायनि बुंनो थाङोब्ला बर' गामि मोनसेल' नायल' जाल' दा बे गामिनि मानसियाबो गैलिया गारना खारबोजोब्बाय बे माखासे माने दुथां मानसिफोरनि उपद्रबआव गुबुन हारिनि उपद्रबआव बिसोर थानो हायाखिसै दा गारनानै खारबोबाय न' बां गारनानै दा बिसोरो क'क्राझारनि बे फ्लाइअभार गाहायावनो दंलाबायो दखान होनानै दङ दा गथिखे बिसोरखौ दोनहैफिननायनि बेबस्था लानांगौ आरो बिसोरनो माने कम्पेनसेसन होनांगौ दा बेखौ जों जावले दाबि खालामबोदों खिन्थु रावबो नायखांख्रियाखै बे दुखुनांथाव बाथ्रा गावनि जोनोमफुरियाव गावनि बर' फिसाया गावनि जायगायावनो आलाय सिलाय जानानै थानांगौबा बेनिफ्राय दुखुनांथावसिम मा बाथ्रा थानांगौ बे बेल' दुखुनांथाव बाथ्रा जों बेखौ दिनै अनारेबल चिफ मिनिस्टारखौबो जोङो बुंबावनाय जाबाय जों जावले मेम'रेन्डाम होनाय जों आरो हुरागासे जोङो आसामनि स्पिकारनि दैदेननायाव मोनसे एसेम्बलि टिम फैगोन होननानैबो जोंनो खोथा होदोंमोन खिन्थु फैनाय जायाखिसै जों बेखौ दुखु खालामो बे फैब्ला मोजां जागौमोन मा जामारदों बर'फ्रा बेखौ अब्ला बुजिनो हागौमोन फैनाय जायाखिसै आरो बेबादिनो गसाइगावआवबो जोंहा मोनसे केस दङ बिदिनो माने स्पेसिफिक केस जों बेयाव मेनसन खालामनाय जादों जे गावनि न'खर गारनानै गावनि गामि गारनानै खारनांनाय बे माने बर'फोरनि माने गावनि थागिबि जायगायाव बेफोर खोब दुखुनांथाव दा गसाइगाव साब डिभिजन आन्दाराव जेरै माने फगियागा फुलकुमारि बरगफा माजादाब्रि सिलगाग्रि सुखान बावनाय ओमफ्राय सामथाइबारि दा बेफोरबायदि गामियाव
दा जों बर'फ्रा थानो हायाखिसै बे गामियाव गारना खारजोब्बाय गासैबो दा बेखौ दोनहैफिननांगौ होननानै जावले जावले जों मेमर नाहरदों रायलायदों ओमफ्राय गसाइगाव साब डिभिजनजोंबो अफिसारजोंबो रायलायदों जोङो बुंदों दा बिथाङा बिटिसिआव लिरहरदों खिन्थु बिटिसिआ बिनि बेब'स्थाखौ दासिमबो लानाय जायाखै जेबो माने माबानो खबरखौ लायाखै बे दुखुनांथाव बाथ्रा दा दिनै जोंनि गावनि जोनोम जायगायाव जों गावनि माने हाखौ गारनानै खारनांनाया बेनिफ्राय दुखुनांथावसिन बाथ्रा जेबो थानो हाया दा जों बेखौ लानानै जों दुखु खालामो जे दिनै जोंनि जातीय आफादफ्रा दिनै मानो सिरि थादों जा जातीय आफाद दंमोन जातीय आफादफ्रा मानो सिरि थादों जेबो बुङाखै दा बेखौ जों दुखु खालामबाय थायो बिसोर बुंनांगौ अन्तत' दा दिनै फरायसा आफादा बुंनांगौ फंसे खोथा बुङाखिसै ट्राइबेल संघबादि आफाद दङ दिनै ट्राइबेल संघ आफादा जेबो बुङाखिसै दा बिदिब्ला जोंनि माने हा हुआ बोरै निरापद जाबावनो जोंनि रैखाथिया बोरै जाबावनो जोंसो जुदि गावनि जोनोम जायगायावनो हा हु गारनानै खालामनाय जायोब्ला जोंनि अबस्था मा जाबावनो दा बेखौ लानानै जों दिनै दुखु मोनदों आरो लोगोसे जों आपिल खालामो दाबो जों खावलायो बे सुजुगावनो सुजुग जोंनि माने जातीय आफादफ्रा दिनै आवाज दिखांनांगौ बुंनांगौ दा जिहेतु आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टारा माने खोथा होदों जेब्ला जेसेबां माने इलिगेल इनक्लुजारफोर दं होखारगोन होनना बुंदों जेब्ला आरो बे ट्राइबेल बेलनिफ्राय होखारनाय बाथ्रा बुंदों जेब्ला बे सुजुगाव दिनै जोंनि माने जातीय आफादफ्रा मानो सिरि थादों मानो फंसे बाथ्रा बुङाखै दा बेखौ जों दिनै बुंदों लुबैदों ओंखायनो जे जोंनि आफादफ्रा दिनै माने बुंनांगौ आरो जिथु जोंहा दुलाराय बर' फरायसाफोरनि आफादगिरि दिपेन बर'आ जिथु दानि बिजेपि सरकारजों खोब क्ल'ज जिथु एर'प्लेन गाखोलायनानै जिथु माने इलेक्सन केम्पेइन खालामो दा बे हिसाबै बेथ' गिदिर माने सोमोन्दो थानाय मानसिया दिनै गावनि जाथिनि जेंनायाव फंसे बाथ्रा खोथा बुंनो हायिया बेथ' खोब दुखुनांथाव ओंखायनो जों खावलायो बिथांमोना इमिडियेट जाहाथे माने गावनि जाथिनि इस्युआव जाहाथे बाथ्रा बुङो आवाज दिखाङो जों खावलायो दा जोङो लोगो हमनो सेस्था खालामदोंमोन बिराद बेखौ खिन्थु बे इलेक्सननि थाखाय बिराद बेस्थ' दा बे क'क्राझारावबो गिदिंफैदों ओमफ्राय बिटिसिआव जों दाखालि सानबा थानानै थांबाय बे दा जों लोगो हमनो सेस्था खालामदोंमोन बिथांमोननि जायनाखि माबाफोर पार्टिनि वर्कारफोर जों एपइन्टमेन्ट लानो नागिरदोंमोन खिन्थु बयबो बुंबाय जोंखौ जे पार्टिनि केम्पेइनावसो फैदों जेब्ला दा बे हिसाबै जों दिनै बेखौ लोगो हमनायाव उसुबिदा जानाय नंला होननानै जोंबो थानाय जाबाय लोगो हमनाय जायाखिसै दा थेवबो जों साननानै लादों जे जों जोंनि मेम'रेन्डामखौ जोंनि बुंनांगौखौ जोङो डिसिनिफ्रायबो होनो हागोन जेब्ला जों बिनिफ्राय हरनोसै होननानै जों दिनै मेम'रेन्डामखौ दिनै डिसिनिफ्राय हरनाय जाबाय